सिमेन्ट दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 33थि बोसोरारि जखनथाया सानसेनि हाबाफारिजों जालाङो। धेमाजि जिल्ला सिंनि सिमेन्ट सापरिनि 2 नं जयपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों खुंनाय दिनैनि गिबि हाबाफारि बादियै फुंबिलि समाव आरज गाबनायनि उनाव आफादनि फिरफिलाखौ सिमेन्ट दखरा एबसुनि आफादगिरि सन्जीब रामसियारिया बिरहोयो आरो सिमेन्ट दखरा एबसुनि बुंथिगिरि अनसुमा दैमारिनि मासि सामलायनाय थान्दै मेलखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि लकेन बसुमतारिया बेखेवनानै होयो। सानसेनि हाबाफारिजों खुंनाय 33थि बोसोरारि जखनथाइनि गेवलां मेलखौ जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दिलीप बसुमतारिया बेखेवनानै होयो। सिमेन्ट दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि सन्जीब रामसियारिनि मासि लानानै सामलायनाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि तेनजिं बर', थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै बोखावजायै लखिमपुर जिल्ला बारग' बिएलटि अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारि आरो माननि आलासि महरै धेमाजि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि हिरण्य स्वर्गियारि, लोगो गेलेमु नेहाथारि कमलेश बसुमतारि, सिमेन्ट दखरा एबसुनि बोसोनगिरि तिराब रामसियारि, सानजा सानजारि नोगोर दखरा इउबिपिअनि आफादगिरि रनजित बसुमतारि, सोनाब सानजारि नोगोर दखरा इउबिपिअनि आफादगिरि अमिन बर'जों लोगोसे गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो धोरोमारि गौथुमनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। नैबे समाव नैबे जखनथाइ फोथार बेनिफ्राय नोंथांमोन खौरांगिरि बयनिसिमबो साबायखर जासिबाय। दिनै सिमेन्ट सापरि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 33थि जखनथाइ गेवलां मेल बेवहाय गाहाय आलासि महरै आं बाहागो लाफैदों आरो बेवहाय बाहागो लानानै दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफाद सिमेन्ट सापरि दखरा महरै दिनै बेवहाय गोबां जोंनि बर'नि माहारियारि आफादफोरखौ बेवहाय लानानै जोङो बे गेवलां मेलखौ बिथांमोना खुंदों। दा बे समाव आङो नैबेखौनो बुंगोन जे बेवहाय जोङो जोंनि जि न'खर बर' समाजनि जि न'खर गामि आरो जोंनि ओनसोल बे ओनसोलफोरखौ जोङो थिग बानायना लानांगोन। मानोना जोंनि जि इयुन बे इयुनखौ जुदि थिग बानायनोब्ला जोङो जि जोंनि सोलिनाय खान्थिफोर बे सोलिनाय खान्थिफोरखौ थिग बानायना लायोब्लासो जों जोंनि इयुनखौ थिग बानायनो हागोन। दा ओंखायनो रायजोफोरखौ खावलायदों जे जोङो जोंनि इयुनखौ थिग बानायना लानो थाखाय जोंनि जि हेबिट जोंनि जि माने सोलिनाय खान्थि बे खान्थिफोरखौ जोङो मोजां खान्थि जों बानायना लानांगोन। अब्लासो जोङो जोंनि समाजखौ थिग हिसाबै जोङो दैदेनलांनो हागोन। मानोना जोङो बाराद्राय माब्लाबा अननायावनो, माब्लाबा बाराद्राय मोजां मोननायावनो आरो माब्लाबा बाराद्राय रागा जोंनायावनो जोङो माब्लाबा खैफोदावबो गोलैनो गोनां जादों आरो जोंनि गथ' गथायफोरा गाज्रिबो जालांदों खायसे खायसे। दा ओंखायनो गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै जेरै खालामोब्ला, जेरै अनोब्ला, जेरै मोजां मोनोब्ला आरो जेरै बिसोरखौ दबथायोब्ला मोजां जायो, बेनि राहानि गेजेरजों जोङो थांनानै जोंनि उन्दै उन्दै फैबाय थानाय इयुन जोलै फरायसुला फरायसुलिफोरखौ जोङो थिग बानायनानै लानो हानांगोन। सिमेन्ट दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 33थि से बोसोरारि जखनथाइ बेयो दिनै फुंनिफ्राय लानानै दिनै जोबथि महराव आगान सुरफैबाय। थान्दै जखनथाइनि गेजेरजों गासै गं 72 गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै जा मोनसे थान्दै जखनथाइ सावरायलायनाय जादोंमोन। बे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो गासै मोन 10-स्निथासो गासै बेहाय थांखि आजावनाय जादों, लानाय जादों जे जोंनि मिसन गेजेरजों बा मिसन बसुन्धरा जे बेनि गेजेरजों जोंनि हा हुनि सोमोन्दै बे दासिमबो जोंनि बर' गामिनि बा बर' रायजोआरिफोरनि जा मोनसे बियो मोजाङै दिनैसिमबो रोखा जायाखै जा गभमेन्टनि हाबा मावनाय। दा बे मोनसे थाबाय। बेजों लोगोसे जोंनि बर' बिजोंनि गुदि फरायसालिनि जेंना, फोरोंगिरिनि जेंना, बेफोरखौ लानानैबो थांखि आजावनाय जादों। आरो लोगोसे जोंनि जा मोनसे डेभेलपमेन्ट, बे डेभेलपमेन्टनि सायावबो जों लानाय जादों। जे लामा बायदि हान्था मेलानि राहा लामानि थाखायबो उसुबिदा, बेफोरखौबो रायजोजों लोगोसे सावरायलायनाय जादों। आरो लोगोसे जोंनि फैबाय थानाय लाइमोन बा सोलिफुबाय थानाय लाइमोन
सेंग्रा सिख्ला उन्दै उन्दै फरायसा फरायसुलिफोरनि जा मोनसे जौ जुवाजों गफबनानै दं जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बिनि सायावबो जों गुवारै सावरायलायनाय जादों जाहाथे फैबाय थानाय समावहाय इयुनावहाय जों बेखौ गासै माहारियारि आफाद बा धोरोमारि गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरजों जों जयै सावरायलायनानै माखासे जोंनि बर' समाजनि बा बर' हारिनि समस्याफोरखौ जों सोदांनानै लानो हागोन बेखौ मिजिंथिदों।